गभर्नमेन्टनिफ्राय जि मोनसे सुपार 50 IIT नि थाखाय जोङो एबारनिफ्राय फोरोंथाय होनायनि बिबान लादोंमोन बेखौ दिनैनिफ्राय जागायबाय आरो बे कोचिं सेन्टाराव 38 स्टुडेन्ट सिलेक्ट जादों आरो बिथांमोना दिनैनिफ्रायनो कोचिं खालामगोन विशेष भाबे जायफोर फरायसाफ्रा दिल्ली मुम्बाइआव थांनानै एबा गोजानाव थांनानै कोचिं लाहैनो हाया कोटाफ्राव थांनानै बै फरायसाफोरनि थाखाय जायफोरानोखि IIT आव थांनो लुबैयो बा इन्जिनियार जानो लुबैयो बिसोर जाहाथे एन्ट्रेन्सखौ पास खालामनो हायो बिनि थाखायनो नैबे कोचिंखौ लानाय जादों बियो 11 मान्थ बेवहाय क्लास जागोन आरो बे नैबे लाइब्रेरियाव बिसिनि थाखाय लेखा बिसिनि थाखाय थानाय जायगा बिसिनि थाखाय फरायनाय रुम बिसिनि थाखाय क्लासरूम डिजिटेल क्लासरूम गासैखौबो रेडि खालामनाय जादों आरो मोनफ्रोमबो साबजेक्टनि फेकाल्टि बेयाव लाखिनाय जादों आरो बेजों लोगोसे किसुमान फेकाल्टि बाहेरनिफ्राय अनलाइन बिथांमोना फोरोंहरगोन दा बे हिसाबै आं मिजिंथिदों जे जिखिनि फरायसा बेवहाय फैदों साफ्रोमबो जाफुंसार महर मोननो हागोन आरो बियो दिनैनि खोथा नङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सोमावसारनाय समाव जोंनो डाक्टार इन्जिनियार नांगौ जोंनो IAS अफिसार नांगौ होननानै गोबां माने बिबुंथि होबोदोंमोन गोबां माने बिथांखि लाबोदोंमोन दा बेखौ मोगथां महर होनाया जोंनि बिटिआर सरकारनि बिबान आं गावबो सोमावसारनायाव दङमोन फरायसा आफादाव दङमोन बे खोथाफोरखौ आंबो बुजियो दा बेनिखायनो जोंनि बिटिसि सरकारा बिटिआर सरकारा दायो जोङो बे बिथांखिखौ आखायाव लानाय जादों आरो बिनि उनाव लोगो लोगोनो फैगौ 5 आगस्टआव जोङो UPSC नि थाखायबो एन्ट्रेन्स मोनसे लागोन जेरावनोखि 50 फरायसाया UPSC कोचिं खालामनो थाखाय जोंनिफ्राय मदद मोनगोन आरो बिथांमोनखौ दिल्लीयाव लांनानै कोचिं होनाय जागोन आरो बेवहाय दासिम 1400 फरायसाफ्रा एप्लाइ खालामदों बिनि गेजेराव बेस्ट 50खौ सायख'नानै कोचिं होनाय जागोन आरो आं मिजिंथिदों बै 50नि गेजेरावबो माखासेया IAS IPS एबा एलाइड एग्जामफ्राव पास जानो हागोन आरो जिखिनि जोंहा माने ACS दङ बा आसामनि APSC दङ बेवहायबो बिथांमोना उथ्रिसार जानो हागोन दा बे बिथांखिखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय सरकारनिफ्राय नांगौ गासैबो प्रिपारेसनखौ जों कमप्लिट खालामबाय आरो बेजों लोगोसे मेडिकेलनि थाखायबो फैगौ नभेम्बर मासनिफ्राय जोङो कोचिं सेन्टारफोरजों सावरायगासिनो दङ बेस्ट कोचिं सेन्टारनि गेजेरजों जोङो बिथांमोननि माखासे माने सिस्टेम अफ टिचिं आरो लोगोसे बिथांमोननि फेकाल्टिफोरखौ लानानै जोङो नभेम्बर डिसेम्बरनिफ्राय मेडिकेलनि थाखायबो 50 फरायसाफोरखौ कोचिं होनायनि बेबस्था खालामगोन दा सोलोंथायानो मोनसे ओनसोलखौ जौगाहोयो सोलोंथायानो मोनसे हारिखौ जौगाहोयो आरो सुबुं धोन जेसेबां सोरजिनो हायो एसेबां थाबै नंखायनो जोंनि सरकारा गोबाव समनि उनाव जिहेतु मोनसे स्टेबिलिटि फैदों मोजां थासारि फैदों बे समाव जों गासैखौबो खामानिखौ मावनो थाखाय खाबु लादों बिनि उनाव स्पर्ट्सनि थाखायबो जोङो सिन्था सरसा खालामदों थाबैनो स्पर्ट्सआव जोंहा काउन्सिल लिग जागोन आरो काउन्सिल लिगनि उनाव जोंनि ओनसोलनि बेस्ट जिखिनि जोंहा प्लेयारफोरजों सायख'नो हागोन फुटबलाव बिथांमोनखौ जोङो आर्जेन्टिना ब्राजिल मोजां हादोरफोराव जेरावनोखि मोजां कच मोनो हय जों बिथांमोनखौ बेवहाय थिनहरगोन बा बिथांमोननिफ्राय कच लाबोनानै जोंनियाव माखासे कचिं होनायनि बा बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौ खालामगोन दा बेखौबो जों आखायाव लाबाय आरो कलेजफ्राव जि NCC लानांगौ जेराव जोङो डिफेन्सआव थांनो हायो बा फरायसाफ्रा डिफेन्सआव साख्रि मोननो खाबु मोनो देग्लाय बोसोरनिफ्राय 100 जोंनि स्कुल कलेजाव NCCखौ देग्लाय होनाय जागोन बिनि थाखाय नर्थ इस्टनि जि NCC नि हेडक्वार्टार बेयाव रायलायनाय जाबाय अलरेडि बिथांमोना बेखौ सेंसन खालामनानै होखाबाय जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोंनि जिखिनि कलेजाव NCC गैया जिखिनि हायार सेकेन्डारियाव NCC गैया बेयाव गासैयावबो NCCखौबो इन्ट्रडिउस खालामनाय जागोन